दिनैनि भिडिअ'आनो जादों प्रेसार गोनां जाय बिथांमोनहा प्रेसारजों सैनांनानै दङ आरो जायफोरनाखि दिनैसिमाव दासिमाव माने प्रेसारनि मुलि मोनाखै नोंथांमोनहा नैबे भिडिअ'खौ लास्टनिफ्राय जोबजासिम नायलां नांलाया डाक्टारनि मुलि जाबाय थानाया नोङो गोबां डाक्टारनि मुलि जाबाय थानानै माखासे जोंनि किडनि आरो लिभारफ्रा डेम जानो हमलाङो बेनि थाखायनो जोङो डाक्टारनि मुलि टेब्लेट जाबाय थास्लायस्लाय नैबे बिफांनि रोदानि मुलिखौ लोंबानो नोंथांमोनहा प्रेसारनिफ्राय रैखा मोनगोन। नोंथांमोनहा डाक्टारनाव थांनानै चेकआप खालामहै थैया बेसेबां पइन्ट दङ बा बेसेबां दावखोनानै दङ नङा होमबा। दा आरो गोबां माखासे मानसिफोरा माने डाक्टारनावहाय थांनानै प्रेसारनि मुलि जाफैबाय थायो आरो सोरबा सोरबा नायनानै जायो सोरबा सोरबा नायनानै जाया आरो सोरबा सोरबा डाक्टारफ्रा ओरैनो हरलाबाया आरो गियो नङा होमबा। दा नैबेफोरबायदि बिथांमोननि थाखाय माने मोनसे आङो प्रेसारनि भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ नोंथांनि थाखाय बिराद इम्परटेन्टबो जानो हागौ बा नोंथांनि न'खरनि जाथि बंस'फोरनि थाखायबो बिराद इम्परटेन्ट जानो हागौ। नोंथाङा बे भिडिअखौ लोगोसे जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना होलां आरो सेभ खालामनानै ला आरो गोसोआव ला आरोना। थ' नै जाम्फै दै बारदों आङो आयु भुटाननिफ्राय फैनाय बे दैया आरोना भुटाननिफ्राय लाबोनाय दै नै गेन्दा फैदों। नाबो मोनो बहाय मुसारि बहाय ओरै साथेबानो मोनो आरो भुटाननि ना फैयो आरो बायग्लायनानै। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां दै अब्लासो बुजिगोन आं मा मुलि खोन्थानो थांगासिनो दङ नङा होमबा। गोबां माखासे मानसिफ्रा माने थाखा गारग्लुंदों नङा होमबा प्रेसारजों प्रेसार स्ट्रक जादों थैदों आरो जायफोरनाखि बिथांमोनहा दाउ लकेल जानो हाया ओमफ्राय बिदिनो बोरमा बेदर जानो हाया अमा बेदर जानो हाया माखासे मैगं थाइगं जे बुस्थुआ माने जाबा भिटामिन बारा प्रटिन बारा जाबानो दावखोयो प्रेसारा बैफोरबायदि माखासे सुबुंफोरनि थाखाय बे मोजां भिडिअ आरो जानो थांगासिनो दङ। थ' ओरैबायदि जोङो डाक्टारनावहाय थाङालासे नङा होमबा थाखा गारबाय थायालासे नङा होमबा चेकआप खालामदो थैया बेसेबां दङ नायना फैदो आरो मोनसे खामानिखौ मावनानै लादो जायनि न'खरावहाय नोंथांमोननियाव सोरनियावहाय थालिर आथिया दं जायफोर बिथांमोना थालिर आथिया दं नङा होमबा सोरनाबा सोरनाबा दङ सोरनाबा सोरनाबा गैया बे थालिर आथियाया बे थालिर आथियानि रोदाखौ नोंथांमोनहा 6टा 7टा 8टा 9टासो जिखुनु नङा होमबा बेखौहाय नोंथांमोनहा जावखुनानै हास'नानै मोजाङै सुनानै देग्लिनानै सोमहाबनानै आधा घन्टा 1.5 घन्टा बा 1 घन्टासो सोमहाबनानै देग्लिनानै सरनानै बिनि बिदैखौ लोंनानै नोंथाङा टेस्टिं खालाम आरो टेस्टिं खालामनो सप्तासे टेस्टिं खालामनानै नोंथाङा आनजाद नाय बे थालिर आथियानि रोदाया मुलि नंगौना नङा बा प्रेसारावहाय खामानि होगोन ना होआ ओमफ्राय बिनिफ्राय आंनाव कमेन्ट खालाम बा फन खालाम। आं बहाबा भिडिअआव मुलिनि भिडिअआवहाय आङो नाम्बार होदों आरोना नोंथांमोनहा सोंहर आरो प्रमान मोनदोंना मोनाखै आरो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो बिलकुल दाबाव आरो अब्लालाय माथो नोंथाङा जायगायावनो जुदि मुलि मोनदोंब्ला बा जायगायावनो नोंथाङा जुदि मुलिखौनो मोनथिजोबलायबा नङा होमबा अब्लालाय माथो गोबाव खालामखो नोंथाङा थांनानै थालिर आथियानि रोदाखौ जावखुनानै लोंफैनायदो 6टा 7टा सुनानै सोमनानै देग्लिनानै सरनानै 1 घन्टा बा 1.5 घन्टा सोमहाबनानै लोंदो सप्तासे ट्राइ खालामनायदो अब्ला नोंथाङा प्रेसारनिफ्राय रैखा मोनगोन। गोबां माखासे मानसिफ्रानो प्रेसारजों थैलांबाय प्रेसार स्ट्रक जाबाय आरो जानो आफसोस थायो सोरबा सोरबा आरो बे प्रेसारा ना जै 40नि बारबाय 50-60 बोसोर जाबाय बे बोसोरबाथाय बिराद माने मानसिखौ नारसिनो आरोना बे बेरामा बिराद बे बोराय बैसोआवहाय माने बिराद मानसिखौहाय लांनो नागिरो आरो। थ' बिदिब्ला नोंथांमोना खालामनानै नायबानो जाबाय। आङो बे भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामहरदो लोगोसे मोजां मोनोबा कमेन्ट खालामदो नोंथांनि थाखाय आरोना। थ' बयनावबो दङ प्रेसारा आरोना। थ' एसेनोसै थेंक इउ।